Jalan Bosumatawi Jindabad, Pramod Bora Jindabad, Venkarana Dari long live, Venkarana Dari long live, Pramod Bora long live, Jalan Bosumatawi Jindabad. मानोना बिजेपियावहाय जइन जाबाय आरो प्रभाब बसुमतारी बिथाङा बिजेपियाव जइन जाबाय आरो बिनि सिगांबो बिजेपियाव गोबां जइन जादों इउपिपिएलआवबो जादों दा गतिके दिनैहाय बिसोरो थारमाने जोब्बायानो होनजायो गतिके जिखिनि दं बेखौ दिनैहाय जेन'बा लाखिनो थाखाय बिथांमोना जेनब्लाबो दिनैहाय 28आवहाय दिनै केन्डिडेट